Hello, hello, hello. Oh. मा खालामखो लोगोफोर बोरो? मा रावबो गैया दिनै। लोगोफोर मा रावबो गैयाब्रा। हेल' ब्र' हेल'। मा खबर? एमबि स्टुडिअ नै फैलायबाय फ्रेन्ड लाइक डान थेंक इउ थेंक इउ। ओमफ्राय आंनिया मा जालायखो? मा खबर लोगोफोर? मा खबर नोंसोरनिया? मोजां दं। बेकग्राउन्डआ दावराव जादों। आं माबायावसो दोङो मा होनो बेलेगावसो दोङोलै। ओइ र'दै आङो लाइभखौ दाननि खनसे दानना फैफिननि दै। कमेन्टआनो मोजां स' जायाखै आंनाव।